चिरां जिल्ला बेंटल ओनसोलनि रायजोफोरनि थाखाय गोजोनथाव फोसावथाय। थारैनो नोंथांमोनहा नुनो मोनसिगोन बर'नि गिबि सावथुन आलायारनखौ। बोहैथि डिसेम्बर दाननि 16 आरो 17 अक्ट'खालि बेंटल आनएमप्लयड इयुथ कमिटिया साननैनि हाबाफारिजों सावथुन दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जादों। 1986 मायथाइयाव जोंदाव बड'सानि बिथोनजों दिहुनजानाय बर'नि गिबिसिन सावथुन आलायारनखौ बोहैथि दाननि 17 डिसेम्बराव चिरांनि बेंटल जांख्रिखां फोथारनि कलेज साखाथियाव दिन्थिफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। जाय सावथुना बर' हारिनि संसार जानायजों सोमोन्दो दं, बे सावथुनाव थारैनो मोदै आरो गोलोमदै बोहैहोनाया नुजाथिदों। जेराव बर' हारिनि गोदो आरो आथिखालनि बर'नि सानस्रिनि मावनाय दांनायजों सोमोन्दो गोनां बे आलायारन सावथुना। अदेबानि बे सावथुनाव बर' हारि आरो गुबुन हारिजों अनसायजानाय बर'नि गिबि सावथुन मुंदांखा आलायारन सावथुनखौ ओनसोलनि जेरावबो देखायफुंनो थाखाय दोहौ जानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो बोहैथि दाननि 16 डिसेम्बर खालि फैला MCLA आरो 17 डिसेम्बर खालि आलायारन मुंनि सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जादों बेंटल आनएमप्लयड इयुथ कमिटिया। लोगोसे टिकेट बेसेनखौ जेनेरेलनि थाखाय 100 रां आरो VIP एबा सियाराव 150 रां खालामनाय जादों होननानै फोरमायथियो बुंथिगिरि बानाराम बसुमतारिया। लोगोसे नायनो गोसो जानाय सुबुंफोरा 15 डिसेम्बरनिफ्रायनो कमिटिनि सोद्रोमाफोरजों कन्टेक्ट खालामनानै एडभान्स टिकेट लानो हागोन होननानै बुंथिबावो कमिटिनि बुंथिगिरिया। बानजाय आफादजों लोगोसे आथिखालाव जाखांफुनाय बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारियाबो ओनसोलनि सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो आरो अनसायनो खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। खुलुमबाय। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। बेनो जाबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल टाउननि जांख्रि गेलेग्रा फोथारावहाय 16 डिसेम्बराव फैला MCLA खौ देखायनो थाखाय थागथियारि खालामदों। आरो बेजों लोगोसे गोजोनथावसिन खौरां बेनो जाबाय 1986 मायथाइयाव जोंदाव बड'साजों दिहुनजानाय आलायारन सावथुनखौ 17 डिसेम्बराव देखायनो थाखाय थागथियारि खालामबाय। जिरायग्रानि दामखौ बारा होनाय जायाखै, चेयाराव 150 आरो ग्राउन्डआवहाय 100। टाइमिंआनो जादों 6 PM। मिजिंथियो नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै नैबे होनाय सावथुनखौ फैनानै नायफैगोनखौ आङो मिजिंथिनाय जाबाय। गोजोन्थों। बे समाव नोंथांमोनखौ रादाब बुथुमगिरि हिसाबै फुंबिलिनि गाहाम हामलायथि जासिबाय आरो साबायखर बावहरबाय। आरो जोङो 16 थारिख खालि फैला MCLA सावथुनखौ देखायग्रोगोन। बिनि उनाव अखानायै 17 थारिख डिसेम्बर खालि आलायारन बर'नि गिबिसिन सावथुनखौ जों दिन्थिफुंगोन। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोर बिथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय गुरै खावलायबाय। आरो जोङो टिकेटखौ 15 थारिख खालि गाबोननिफ्राय जोङो होनाय जागोन। जाय बिथांमोना सिगांग्रो लाग्रोनो गोसो दङबा बिथांमोना लाबोग्रोनो हागोन। आरो जोङो फुंबिलिनि मथा-मथि 8 बाजिनिफ्रायनो आराम्भ खालामगोन गाबोननिफ्राय टिकेटखौ आलायारननिखौ। ओमफ्राय MCLA-निखौबो जों गाबोन होखागोन। गाबोननिफ्रायनो देखायगोन नामा? गाबोननिफ्राय देखाया, माबानिफ्राय मा होनोमोनलाय 16 थारिख डिसेम्बरनिफ्राय जों देखायगोन। टिकेटखौ लाग्रोनो थाखाय नोंथांमोना माबायदि बेब'स्था खालामदों? जोङो बाहायनो एभेलेबेल मथा-मथि पाब्लिकनि थाखाय एभेलेबेल टिकेट खालामना होनाय जाखागोन। आरो जाय बिथांमोना टिकेट मोना जाजानो गिजोबा जों एकदम रेडि। जाय बिथांमोना टिकेटखौ मोना जानो गिजोबा जों दङ टिकेटनि थाखाय। कन्टेक्ट खालामनो हागोन गोसोबायदि जोंनि कमिटिनि मानसिजों बा आंजों बा सोरजोंबाबो खालामनो हागोन। जों एभेलेबेल टिकेटनि थाखाय। ओंखायनो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन बेखौ बयबो नायनो होननायखाय जों बेंटल हालामाव हांख्रायना लाबोनाय जाबाय। बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोर फैना नायफैनायखौ गुरै खावलायबाय। आरो दानि देग्लायसो दिहुनजेननाय फैला MCLA सावथुन बेखौबो जों 16 थारिख खालि डिसेम्बरनि 16 थारिख खालि जों दिन्थिफुंगोन। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै मदद आरो हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। फिल्मखौ देखायनो थाखाय नोंथांमोना माबायदि सम राइट खालामो? जोङो मथा-मथि मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय जों आराम्भ खालामगोन। जोङो मथा-मथि हानायखिनिखौ बिनि सिगांबो नाजाबावगोन। थारमाने बोथोरा बांद्राय गोबावबाबो गुसु जालांबाय। बेखायनो जों हानायखिनिखौ गोजौआवबो जों थारमाने निहिर जायैनि थाखाय जों बेब'स्था खालामनाय जाखादों। आरो जोङो सिटनि केपासिटिखौबो जोङो 3,000 खालामनाय जाखादों। बेनिखायनो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय गुरै खावलायबाय। लकेसना बेंटल जांख्रिखां फोथार, बेंटल कलेजनि लांगोनायाव।